सिखारनानै होबाय बाइक स्टार्ट बेरायनो थांनोसै दिनै माथो रबिबार गानफब जोमफब ओंखारबोबाय बेरायनो एबार गेवलां गेवथां बारदों माथो नायहर बिबार लोगोफोरखौ लेंहरनानै थांनोसै एबार बुम बुम होनलायनाय सानोसै ग्लेबा हाराव हाथाव गोजा माथो लामाफोराबो खस्थ' मस्थ' सालायलांदों आं थेवब्लाबो मुसलपुर टाउननि आं सासे बर' सेंग्रा गोदान मुगानि नालाय एसे आङो गाजाखा माननायनि स्टाइल आंनि खानाय एसे गोजाखा देलायखब देलायनायजों जुथा लंपेन्ट गाननायजों हिर' एक्टर नुदों खोमा नायलाय आंखौ ससमाजों सोरबाफोर नायदों खोमा आंखौ मेगन खनाजों नोजोरफोरजों नांलायलायगोन नायनो नाङा आंखौ बिब्दि नै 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 बैसो आंनि रागलांबाय खानाय दारि मोनलायलांबाय हाबा जानो सम जाबाय सानदोंमोन आं हाबा जानो साख्रि बाख्रि गैया नाथाय आंलाय बोरै हाबा जानो बोरै जानो हानाय नङा खस्थ' मावनो गुबुन बायदि हालेवबायनो गोलोमदैखौ गगारहोनो सान्दुंफोराव बिगुर लामनो मोसौ मैसो बोबथिंबायनो बायदिसिना मावलाबायनो जानाय नङा हानाय नङा खस्थ' मस्थ' मावबाय थेवबो हां थोनो जाफबलायनाय गुंग्राय गोरलै गलांलायनाय दै गांना मानबायलायनाय हाद्रि बाला सारफावलायनाय खिना फैना आलियाव खनले खनले जुद्रुलायनाय नै बुहुमानो इदिट जाबाय गासैबो इदिट जाबाय जानाय थावनि बेसेन बांबाय मोसौ मैसो दोस्लायखांबाय आङो दिनै जानाय नङा आंजों हले खस्थ'खौ आं मावनो हालाय सल' दामना लामाफोराव मोसागोन आं हले हले हेंथा होबा लामायाव बारना जोगोन अहेबाव खनले खनले बुंदों आङो बुरसि दङ मोदोमाव बिरि सोबना थागोन आङो नंखाय बुंबा मोनगोन नोङो बाराबाथाय बालायलाङो जेराव मेराव थांगोन आङो खस्थ' मस्थ' दिना थाङो आंनिया थाथ'दो गैया खोमा र' बसा साला सुवाद माइ दांग्रो गारै आंनि बाइक ब्रेक खावनानै बेरायनो थांग्रा साला सुवाद नोंखौबो दिनै गाथ्रालां बिमाखौ मोनथो सुवाद साला थावनि दामा बेसेबां जादों गमदों नोङो 110 जाबाय 110 होथारसैल' आफालै आफा माबालै माबा माबा थावनि दामा इदिटसोलै आफा इदिट मा इदिट बुहुमानो इदिट जाबाय गासैबो इदिट जाबाय जानाय थावनि बेसेन बांबाय मोसौ मैसो दोस्लायखांबाय आङो दिनै जानाय नङा आंजों हले खस्थ'खौ आं मावनो हालाय सल' दामना लामाफोराव मोसागोन आं हले हले हेंथा होबा लामायाव